मोनसे नैबे दैजिं फेस्टिभेलनि सिङावहाय मोनसे जोंनि बर'नि हारिमुजोंहाय लुजानाय मोनसे जोंनि सिगांनि जिगाबनि न'जों लुनाय जोबोद समायना नुदों बेवहाय आथिखालाव बेफोरबायदि न'खौ नुनो मोनले दा जिगाबनि न'जोंहाय मोनसे हटेल बानायदों आरोना बेवहाय बे हटेलखौहाय नोंथांमोना नायनो आरोबाव जों फैबाय थादों ओरै दाबसे दङ दायो जों नुनो मोनदों नैबे न'आ बेवहाय गेदेर मानसिफोर जोंनि आसामनि मन्त्रि बिटिसिनि एमएलएफोर बेवहाय फैयोब्ला बेयाव मोनसे जिरायग्रा थावनि खालामनानै दोनदों नोंथांमोना ओरै नुदों ना बेवहाय बिसोर मन्त्रि एमएलएफोरनि अनगा बेवहाय रावखौबो हाबनो होनाय जाया जास्ट दरखं मोखाङावहाय सेल्फि लानो थाखायहाय मोनगोन नाथाय बिथोरावहाय थांनो मोननाय नङा आरो